थारैनो दिनैनि साना जोबोद दुखुनि सान। दिनैनि सानावनो रमान हांखोनि मुङै सरकारजों नारा-नाथा जुजिनानै गावनि आगोमा जिउखौ खोमानानै लानांनाय गोबां बर'नि दैदेनगिरिफोरा मुंख्लं जानांदोंमोन। बै सुबुंफोरखौ गोसोखांनानै दिनै 28 सेप्तेम्बर सानखालि मुंख्लं सान महरै आसामनि गुबुन गुबुन प्राइमारि जिल्ला मिरुफोराव फालिबोदों। बे समाव रमान हांखोनि मुङाव गिबिसिन गावनि जिउ बाउनाय बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय खलबारि आस्राबारि गामिनि बर'नि फिसा शिबराम बर'नि न'आव बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि अनजय बसुमतारीया नुजाथिहैदों। शिबराम बर'नि आंगो बिसि दग्रि बर'आ सिबाय हाबा जाखांनायनि खम समावनो गावनि फिसायखौ खोमाना लानांनो गोनां जादोंमोन। हारसिं एसेबां बोसोर रान्दि जानानै संसारनि गासै जेंनाफोरखौ सिरियै न'खर खुंबोबाय। BSc BTC आरो BTR जाबाय मा होनो हाखो सरकारनिफ्राय बै बर' हारिनि हांखोनि थाखाय गावनि आगोमा जिउखौ बाउसोमलांनाय शिबराम बर' मोनबायदि आंगो आरो गोबां मुंख्लं न'खरनो। शिबराम बर'नि आंगो अनसुलि बिसि दग्रि बर'आ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मा फोरमायखो जों नोंथांमोननो मिथिनो होनि। दिनैहाय 28 सेप्तेम्बर बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं सान फालिनाय। दाहाय आं दंफैयो आस्राबारि गामियाव शिबराममोननि न'खराव। शिबराममोननि न'खरनि बिसिनि न'आव फंनैसो खोथा सोंनो होननानै फैनाय जादों। बर' हारिनि थाखाय हांखोनि जिउ बाउलांनाय शिबराममोननि न'खराव बिथांमोननि थासारिया माबायदि दं, बर' बिजोंजों फरायनो मोननाय हानाय दा बे बिथिङाव मा बुङो मिथिना लानो फै। आंनि बोराया गोजोनै सोरगोआव जाहैथोंसै थाहैथोंसै, आंहासो देनां मा जायो जाथि। आंखौथ' फालिनाय गैया, बेखौथ' फालिबाय दं मालाय बोसोरे बोसोरे। बोसोरफा जाबाथाय आरो फालियो बावो। होमबालाय आंखौलाय सोर बावनो, आंखौथ' रावबो बावनाय नङा। आंबा मा जाना थैगोन मा माना थैगोन, मानसिफ्रा आइ आफाफ्रा रायजो राजाया आंखौ थैदों होननानैबो मिथिनाय नङा। बिहा मालाय रायजोनि गेजेराव थैहैबाय, बेखौ फालिबाय बिबारजों बावबाय, बेनोसै आरो आंथ' एख' गैया। न'खराव दङ बुरजायैनो। बिमा बिफाया गालांबाय आंजोंसो। आं गोदो ओरैनो बिबाय गाबबाय जाहोबाय, आं थाबायनोबो हाला एख' हाला। दा ओरैनो थाबाय आं जनानै, एख' मावनो हाला। बिसोरबो अबेबा थांबाय मालाय, अबेबा आलासि जाहैयो अबेबा मायो। न'आव गैया गैजोबा, थानाया थायो थेवबाबो दा गैया, आलासि जानो थांदों। मोनाखै, गैया एख' मोनाखै। आं ओइ प्रमदमोननिफ्राय ब्रा न' बिदों दै, न' गंसे गावसिनि फैसा खांनानै होफैदों सिबायफोर ब्रा बिनायखाय। मोनाखै। आं आरो मा बुंनो, जिहेतु जोंहा सरकाराथ' 17 बोसोर सलायखांनानै थांबावबायानो। बेवहाय जोंखिनि जि मा मोननांगौ मोनामोन। जोंहा मादै बिथां दग्रि बर'आ बेफोरबायदि मोनाखै सरकारनिफ्रायबो, लोगोसेयै जोंनि बर' साहित्य सभानिफ्रायबो बेफोरबायदि एसेबां अनसुंथाइ मोनाखै। दायो जेनेबा आं सानदों आरो गोदानै सरकार जेब्ला सालायदों, बिथांमोना जुदि अननानै मिन्थिदोंब्ला बे शिबराम बर'नि बिसिया जोंनि आस्राबारि गामियाव दिनैहालागै थांनानै दंबा, बिथांनो माबा मोनसे सरकारि अनसुंथाइ होफैब्ला आं मोजां मोनगोन। आङो सिगांबो दाख्लै 2020 आगष्टखालि आंनि आफानि मुंख्लं सानखालि आंनि आफानि गोथै सहखौ लानानै आं मोनसे निउस श'आवबो होदोंमोन। चन्दन बसुमतारी ना मुसाहारि बिथांनि निउसनि गेजेरजोंबो फोरमायदोंमोन आंनि आफानि सोमोन्दै। आंनि आफा थैनायाबो 1 बोसोर दानथाम जाबाय नै दासो। बेनि गेजेराव आं बुंदोंमोन जे जायखिजाया जोंनि आस्राबारि गामिया जाबायदि
बयनिबो गामिजों मिन्थिजानाय जानांगौ। आदर्श गामि हिसाबै गिबिसिन मुंख्लं जानाय हिसाबै शिबराम बर'आ जोंनि गामिनि थाखाय मुंख्लंल' नङा, गासै रायजोनि थाखायल' बा गासै रायजो राजानि थाखाय बर'नि जानानै बिथाङा गिबिसिन मुंख्लं जादोंमोन। बेनिखायनो आं दायो जा सरकारा सालायदों बिथांमोना जायखिया आंनि मादै दग्रायाथ' थैयाखै, बिथाङाबो थैनो गोनां अबस्था फैबाय। बिनि थाखाय सरकारा माबा मोनसे अनसुंथाइ होनांगौ होननानै आं मोनजानो लुगैदों आरोखि।